जागाले औ जागाले ओइ फाग्लिखौ बागदावलायदां ओमफ्राय अफायथो थांनो एथ' गोदान दख'ना गानखोब्रा फाग्लिया गाबज्रिबाबो सेंलायबावाब्रा लेबेलसो देलाय फैलायबावदों हाबाब मानो नांगौ नोंजोंलाय मा खि मोनजानो रायलायलाबायनोसै आंलाय इस दख'नायाथ' मोनदों नालाय एक मिनिटावनो गांफा सोलायथारदों ओइ खरब्ला बे दख'नाया नों बायना होनाय नङा मिथिबाय आं आइ आफानिफ्राय फैसा लाबोनानै बायना लाफैनायसो बांद्राय बुंलाबायनाङा नोङो आं माबे बुस्थुखौथो बायना होनो हाफेरखो बे बोरायफोर गेरगाय बुरिफोर ललिता हरनाय नङाबालाय माइरंखौ बिसोरनो हरदों होननानै लाबावदो ना आंनि आइ आफानि नाम मख'नो नोंनि मा जादों आंनि आइ आफाया हो आइ बासन्थि आफा लावदुमनि फिसा मा नोंहा दा माबायदि मोनखो बिमा बिफानि नाम मख'जानानै आइ जानला मोनला आंनि आइ आफानि नामखौ दामख'हा मिथिबाय नों हिनजावसो आंहा देन हौवा आंहा मख'नो हायो नोंनाव जेसेबां पावार दं नैबे जागालि हाइ पावारनावबो एसेबांनो पावार दं मिथिबाय हौवाफोरनिफ्राय हिनजावफ्रा गेजेर नङा समानसो मिथिबाय है जागालि हाइ पावार नङा नोङो ल' पावार जागानानो पावारा खमायलांजोब्बाय नै मैगङा आरो गोथाव संखा नङाबा दैनो गारला हरजोबगोन नायदो आयै बेबायदि सोरनि फाननो हायि कफि लाना फैखो नोंलाय आरो थालिरसोबाव आं बेबायदि थालिर ओंख्रि जाया आयै आं जानो सुखुवा मानो बेबायदि जानो सुखुयो ओंख्रिखौ लाबोफालाय ना जाजानो बाबाय आंखौ आं बेबायदि ओंख्रि जाया नैबे जागालि हाइ पावारखौ बेबायदि ओंख्रि जालाग्रा सानदों नामा मुगै सुगैनो गोख्रै दाउला खासि सिथारनानै लाय बाजारावहाय गोख्रैलाय दाना सोरजाबो नांगौ बे मैगंखौलाय हिब्लियाव जोब्बाय आंलाय सानदोंमोन जि मोजांसो जागोन साननानै इसोराबो बेबायदि हिनजावखौसो हरो आङो गिब्लिजोब्बाय पियास दरनै दंमोन अबहाय थांखोथाय आग्लिया हाय सोराबो हरबाय नालाय हरबाय आंनो बेबायदि हिनजावखौसो हरनांगौ आरो आंलाय महर मोखांखौ नायनानै जि मोजांसो सानथारदोंमोन दाना माथो हनै फाथांख्रि हिनजावसो गावनि आखलावनो बिदि खालामजायो बियो आंबो आंखा ओंखायनो हिनजाव गदाय गोसथो जायो आंजों आं मालाय जाम्बा ओइ मा फिसा रायलायलांबाय थादों नोङो हो गावनि बिदि आखलावनो आंजों हिनजाव गदाय गोसथो जायो बियो आंबो आंखा मोननायाव मोननाय बै मा गामि होनोमोनथाय बिनि सासे हिनजावखौसो लाइन लासां मारै जालायखो आदै गाबखोना माखो दारि लिलि लालाजों खुगा फेरनायजों हमनोनो हायासां आदै मादै मिस्टि बिदै ला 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 मा जाफैलायखो नोंहालाय मान गैया सनमान गैया नैबे फान्था गेरलाया माबा खामानि गैयाबा नोंसिनि न'आव फैफेरदों मादै ओइ सालायखौ हमथानानै बाथ्राखौबो मिथिबाय नों सोरबा बोराय मांग्राग्राया आंखौ मादै होननो समायो बेनि बदलै आंखौ जागालि हाइ पावार बुं नोङो थेवब्लाबो मादै होन मिथिबाय आंलाय बिमादै जाखानायखौ मादै होनाबा बुरै गावनि देरसिनखौलाय जागालि हाइ पावार होनलाबायनांगौ जाखोसि
नैबे फान्था गिरलाया मानसिया फांफुंबाबो सोमोन्दोआव फांफुङाथ' मादै आरो खेबसे होनबावबायहाय बियो आं हालासो आंखौ मानसिफोरखौ न'आव बेबायदि दाहोनखा मिन्थिबाय देलै होनबालाय एबारनिफ्राय जागालै हेफार होनसां ओमफ्राय आं मोनसे खामानि लानानैसो फैदोंमोनलै मानसिखौ नुनानै गिलायलांबायसो आं रायगोन ना मागोनथाय मा खामानि माबालै मादै आयबा माबा जागालै हेफार नांगौमोनलै आंनो मा होनदों नोङो नांगौमोन होनदोंलै नांगौमोन होनदों माबा होनबाबो बुजिथारा आं नोंखौ बेबायदि सानाखैमोन नों ओमफ्राय मा सानदों नों जेन'बा मा होननाय जादों बियो मा होननाय जादों लाजिथारा नामा बिमाखौनो मा सानदों नों जेन'बा ओमफ्राय फैसा बिनायावलाय माखौथ' लाजिलाबायनांगौ जेब्लायबो मिस्टेक रायजोआवल' बेरायहैग्रा माथो नांगौ बिलाय फैसा नांगौ नालाय सिदा बुंनो हाया नांगौखौ खावलाया गानोसैमोन बेखौ मिन्थियाखै बियो मारैबाथारलै नोङो मानसियानो दावरा मावरा नाङालै आंनो फैसा थाइसा जागालै हेफार होनायाबो दाना फिसाला जाहैबावबाय दस्रा बिनानै दस्रानावसो बिदैसां बेखायनो फैदों बाहाय जागानि हाइ पावारा हौवा बाहायनानै जाग्रानि हाइ पावारसो बियो हौवाखौ अमा आदार होहोग्रा अमायाबो लावगागां बायदि र' फाग्ला नायदो दांजालायब' ना दै सोब्रां लगायनानै लाबोबाय आङो ज' दांजालायब' आंथ' जा फाग्लि हाइ पावारा गाहोफैबानो जायो आंखौसो होहोबाय अमायाबो खुरजाया माबा आंखौसो नायखंख्रि हरलायबावबाय बियो फानफ्रबलाबायबा आंहा गावनो होफैनो हायो हेल' लोगोफोर आंनि बे जागालि हाइ पावार इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय आङो दा नोंसिनो खिन्थानो नागिरदों आंनि फिसायनि अमा आदार होनायखौ आंनि फिसाया जि अनो आङो दा बेनि अमा आदार होनायखौ खिन्थानो नागिरदों आरो नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि फिसायनि अमा आदार होनायखौ आं खिन्थिलांबाय थानोसै जि अनखायो आंनि फिसाया नायलांबाय थादो लोगोफोर सना मानो लाजिखो लाजिनाङा दे नायहरोरै मानो लाजिखो लाजिनाङा ना नै लोगोफोर आंनि फिसाया एसे लाजिदों नाहर सना नाहर नै आंनाव अमायाबो जि देरबाय नाहर दे लायालां गाबगला नाहरहाय सना लाजियो आंना फिसाया लोगोफोर नै आंना फिसाया लाजिदोंहाय लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ दोनथ'नोसै लोगोफोर नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोन बाय बाय आंखौ असनमान खालामदों नोङो पाब्लिकनि सिगाङाव मोखां दिन्थिबावाखै नोङो मासिबां गाज्रि नोंलाय मासिबां गाज्रि बाहायनानैबो जायो बुजानांगौबो नै नोंखौ फानफ्रबलाबायबा अमाया आंनाव अनजिमा नों माने एरा जाथारखोब्रा दाना हगार सोरबा नुबा मा जानांगौ गुन्दा बायदि जाखांलाबायो नामा मालाय हिनजावनिखौ आंलाय माला बालायजाखो आंथ' नोंनि मोजां मोननायसो आंथ' नोंनि आखायावनो मोन्थाय दङ अ मोजां मोननाया बिदिसो होमबालाय गोसो थोबानो आखाइ हमनो मोननांगौ हिनजावफोरनि मोदोमाव दांनो मोननांगौ बिदिसो मोजां मोनबा बिब्दि नङालै अनजिमा नों गोरोन्थि बुजिबाय देलाय बुंलाय नों आंजों माने एरा जादों बिनि फिननायखौ नों मिथिनो लुगैदों
जे जिनिसखौ आं लुगैयो बे जिनिसा नोंनाव गैया मा दंजायो नोंनाव हो मानि मा बुंनो सानदों नों मा नांगौ नोङो जेनेबा बुंनांगौ आङो बुंनांगौ नों आंनो दिनैसिम मा होनो हाफेरदों गोसोनि अननायजोंल' जाया मिन्थिबाय मुवा बेसाद आरो थाखा फैसा होनो हायाबा नों आंनो माब्लाबा थाखा फैसा होनो हाफेरदों हो अ खोथाया मा बिदिसो आं नोंखौ थाखा फैसाजों अननो हायाबाबो गोसोजों अनो आं नोंखौ मिथिबाय आरो आङो नोंनि थाखायनो दा खस्थ' खालामनानै साख्रि नागिरगासिनो दं बेखौ नों मा मिथिगौ नागिरदो बेलाय गावबा गावनि मोजां साख्रि नागिरनाया खिन्थु आं खुलुमो नों आंखौ डिस्टार्ब दा खालाम आंखौ आंनि लामाजों थाबायनो हो मिन्थिबाय आरो साननानै दाला नों आंखौ नोंनि मोजां मोननाय होननानै नांलादां किप डिस्टेन्स सोरबा नुगोन नोंखौ दिनै जा साइज नुखादों बोरो मिखाबा गावहा दाबो जि सटपटथार आं नोंखौ हिन्जाव गोनांखाय दद्र'द्र'सो सानबावदोंमोन गावहा एसे बोरैबा सटपट खालामथारो आंना फेसनानो बिदिनोलै सना आं नोंखौ जि मोथो मोथो मोजां मोनो नों मानो एसे बुजिथारा सना गुबुन हौवाफोरजों मानो बेरायहैबाय थायो बे बाइक गोजौ गोजौआव बेरायनो मोनबासो खुसि नों हिन्जाव गोनां मानसि आं सिख्ला गोसोआ दुब दुब गिनाय मोनलायलाङो नोंबा आंखौ गोसोथोफ्लादों ना मादों लाथायगोन ना लाथाया लानो नङाबा आं नोंखौ ओरैनो गोसोथोदों जाम्बि लानो नङाबा आं नोंखौ ओरैनो गोसोथोदों टाउनाव दोनगोन आं नोंखौ सिरिनो रुम लानानै नोंनि बिसि जागोलै हाइ पावारानो जाबायदि पावार गोनांखा एफाराब खरा नोंखिसो आंखौ लानो हागोन गदाय मानो हाया जागालिना पावार गैलालै ल'सो जाबाय सना जा हटेलाव हरसे थाहैजागौमोनदां ना आंनाव नोरि बाइक गैयैखाय बादों नै साला ओइ गुन्दा आंखौ मा सानदों नों आंखौ मा सानदों बेबायदि बुंलाबाय ओइ नै साला मा आं बुलोमफ्लांबाय नामा सना बुन्दा साला हिन्जाव गोनां जानानै लाज रोङा नों आंखौ सफ्लाबादोंसो नोङो मा सानो नामा नों आंखौ बै हिन्जावफोरबायदि 40 थाखा गाहामनि बिबारखौ नै बियो फैसानि थाखाय गावनि मान सनमानखौ ओइ लामाव फानग्रा नङा मिथिबाय सोरथो नोंखौ फैसानि थाखाय फानग्रा होनदों आंलाय गोसोथोनायखायसो बिदों दा आयै नों आंखौ बेबायदि सानथारबाय आरो ना बेफोरबायदि ओरैनो ओइ लामाव मोननाय थाखाखौ नाङा आंनो नांगौबा हाजिरा खामला मावनानै देलायगोन गानगोन जोमगोन थेवब्लाबो आंनो बेफोरबायदि गाज्रि खामानिनि थाखाखौ आंनो नाङा ओइ आं होननायखौ आंनि हिन्जावनो दा खिन्थालै आंलाय ओरैनो खेलनायानोसो होनदों दा खिन्था दे दा खोन्था होनदों नङा होमबा खोन्थागोन आङो गासिखौबो नोंनि बिसिनो मिथिबाय दानो खोन्थाबावगोनसो आङो नोंसोरबायदि माखासे हिन्जाव गोनां जुनार आखुनि मानसिफ्रानो माखासे सिख्ला उन्दै उन्दैखौ गाज्रि लामाजों लांगासिनो दङ सानदों नामा नों आंखौबो बेबायदिनो खालामनो हागोन होननानै नोंनि आखलखौ आं सिगाङावनो मिथिखागौमोन मिथिबाय नोङो मा नोंथ' आंखौ मोजां मोननो होननानै मोजां मोनाखै नों आंनि सोलेरखौसो मोजां मोनदों नङा होमबा बुं नंगौना नङा नङा बिदि जेबो नों आंनि सोलेरखौसो मोजां मोनदों नों आंखौ मोजां मोनाखै मिथिबाय बा बिदि हिन्जाव गोनांखा होनना मिथिखासेयावबो आंजों माथो बेरायहैफाया आंनिफ्राय माथो ड्रेस लाया माथो फैसा लाया नोंसोरबायदि ओइलामाव थाखा गारग्रा मानसिफोरनिफ्राय जाग्ल'बा माथो होनायखौ लायाबा माथो नोंसिनि आखलावसो लानांगौ जादों जासिबाय नालाय लानांखागोन नङाबाथ' नोंसोर बे फैसाखौ गुबुन खामानियावसो बाहायगौमोन गाज्रि खामानियाव बिनिखायनो आं लादों मिथिबाय आरो नोंहा मा जोबदोंमोन बिसियानो गैया ना मायानो गैया नोंहा हिन्जाव गदाय गोसोनो जुदि आंनि जायगायाव गुबुन सिख्ला मोनबा नोंजोंथ' दा थांबायमोन हटेलाव आंखायसो थालांबाय र' नोंनो दानो गासिबो हिसाब खिथाबखौ फारि फारि होजोबगोन दसेल' था मिथिबाय जागालि हाइ पावार ओरै फैलाय
मारै मारै जाला जोबखोब्रा गोमोदों नङासै माब्रै बे जायगायाव सफैखो मिथिनो लुगैदों बे जाहैबाय आंनि बेस्ट फ्रेन्ड ओमफ्राय बेनि थिननायावसो आङो नोंजों मोजां मोनलायनायनि द्रामा दिन्थिदोंमोन दा बुजिबाय नङा होमबा नोंहा नोंनि बुंनांगौखौ बुंदो गोरोन्थि जाबायलै जागालिहाय पावार आंबो द्रामासो खालामफ्लादोंमोन नोंल' पावार नङा नों हाइ पावारावनो दङ न'आवबा दाउसा बाहेरायावबा सियाल नोंबो दि हिनजाव गदाय गोसोलायनो रोंगौ आंथ' बेखौ माब्लाबाबो सानाखैमोन दाना आं मा खालामनांगौ नोंखौ जेबो खालामनाङा नैबे आखाइयाव हमनानै न'सिमल' बोनानै लांदो जागालिहाय पावार सना बे आखाइखौ हमनायनि बदलै दानस'नानै होनो लुगैबाय आङो बुं नोङो सोर साबेसे सिख्लानि खावलायदांखो सोर साबेसे सिख्लानि मोदोमाव आखाइ होखो आरो सोर साबेसे सिख्लानो फैसा राननानै होखो बुं आं रावबो सिख्लाखौ आखाइ होआखैलै सना नोंनि अनगा नैबे फाग्लिखौनो फार्स्ट टाइम आखाइ होदां बेबो मेकआपानो जेयाव फैदों आं नोंखौ माब्लाबाबो बिदि सानाखैमोन खरब्ला मा गोसोजों थागोन आं दा नोंजों खरब्ला जि गोसा गोसा बुयोबाथाय मोजांबाबो गाज्रिबाबो नोंनो आंनि सनाखा आं दिनैनिफ्राय रावखौबो बिदि नोजोर होथारला आंखौ लांदो दे थाव आं थानो बाबाय बेयाव बोदो दे बो बिसिफ्रा फिसायखौ दाय मावब्लाबो गाज्रि मोना मिन्थिबाय निमाहा होयो मानसिखौनो मुगैबाय आङो गस्ला बिजौआव सोमना लांसै आं फै निरिमायावसो सोमना दोनहैसै आङो नुबाय हिनजाव गोनांफ्रा माबायदि गदाय गोसोथोयो गावनि बिसियानो एसेबां समायनाखा थेवब्लाबो मालाय हिनजावजों लाइन मारिबावो गोसोथोबावो मालाय हिनजावनि सोरजों गेलेबावो बेफोरबायदि हौवाखौ मा होननांगौ बेबायदि जुदि एन्जय लानो गोसो जायोबा बेबायदि हिनजाव गदाय गोसोथोनो लुगैयोबा हिनजावखौनो लानो नाङा सेंग्राय मानो थायाखै